Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअआनो ओरैबादि नोंथांमोननि थाखाय सांग्रांथिनि थाखाय आरोना लोगोफोर गोसोआनो दुब दुब मोनगासिनो दाबो बिनि गुबै खोथाखौ आंनि हासबेन्डआ फोरमायना होगोन आरोना लोगोफोर बिनि उनाव आं फोरमायलांगोन दा आं हासबेन्डखौ फोरमायना होनो थाखाय खोन्थानोसै आरोना दे ओरैबायदि आरो खोथायानो नोंथांमोननि थाखाय माने बियो सांग्रांथि जाहैगोन आरो लोगो दिनै फुङावहाय ओरैबायदि फन कल फैदोंमोन आंनावहाय माने सासे मानसि आरो थगायसुला माने मावनानै जानो रोङि मालायखौ थगाय माने जाग्रा बेबायदि मानसि आरो आंथ' दा नोंथांमोना मिथिखायो माखासेया माने चकलेट नार्सारि बानायो होननानै ओमफ्राय चकलेट बिफां दं बिदिनो होननानै माने चकलेटनि माखासे बिदिनो बिजनेस खालामो होननानै मिथिखागौ नोंथांमोना माखासेया आरो बयबो मिथिजोबाबाबो बेबायदिनो फुङाव फन कल हरबाय आंनो माने हेल' नोंथां आं बाक्सानिफ्राय बुंदों माने आंनो बेबायदि माबा नांगौमोन चकलेटनि बागैहाय माने बिगरफोर मोनगोन नामा जावायनो बिदि नुबाय आरो ओमफ्राय आं बुंबाय आरो सैथोखौ सैथो आंलाय माने आंनाव अनेक मानसिनि फन फैयो नालाय माने श' जननि मानसिनि फन फैयो बिदिनो चकलेटनि बारै ओमफ्राय बुंबाय आंनाव दायो माने फिथाइया गोरलैसो दङ ओमफ्राय दाथ' जावैजानायनि नङा होननानै बुंबाय ओमफ्राय आंनिखौथ' आं दा जावाया आंना माने सारि बोसोरल' जादों बिफाङा बेखौ आं जावाया 8 बोसोर 9 बोसोरनि बिफांनिखौसो मेचुर बिफांनिखौसो आं जावायो होननानै आं बुंहरदों आरो आं गोजाननिफ्राय लायनानैसो जावायो बिदि होनहरबाय आरो ओमफ्राय नोंथाङा लाङोबा फुलि लांनो हागोन आंनाव फुलि दङ बानायखानाय एभेलेबेल होननानै बुंबाय आरो ओमफ्राय बुंबाय आरो बियो ओमफ्राय बेसेबां दामनि दं होननानै सोंहरबाय आरो दामाथ' बिदिनो 40 थाखानिफ्राय दङ 40 50 60 बिदि दङ ओमफ्राय गिदिरा जोब्बाय आरो होननानै बुंबाय ओमफ्राय र' होमबा होननानै ओमफ्राय आंना अमा माबा फार्मबो दं बे अमा फार्मनि फैसाखौ माबानानै बिदिनो माबा मोनसे बुंदों आरो इयो माने आं माबाफिनगोन होननानै ओमफ्राय फनखौबो दानाखिसै ओमफ्राय गावनो बुंबाय आरो आं माने बिराद अर्डार दं ओमफ्राय नोंथाङा लांफैयोबा अक्ट'बरफोरनि गेजेरावनो लांफै नङाबा मोननाय नङा होननानै बुंबाय आरो ओमफ्राय बे बिदि बुंनायावहाय बियो बुंबाय आरो होमबालाय आं 2000 लायगोन दे मोजां बे दाम गोसासिनखौनो लायगोन आं होननानै लांफैनो हागोन जायखिजाया अक्ट'बरनि सिगां लांफैनो अक्ट'बरनि सिगां नङा आं दिनैनो लायगोन होनबाय आरो दाना खोथाया सोलायबाय आरो दिनैनो लायगोन आं ओमफ्राय सासे आं माने सिना जाना ना माबा बिदिनो होनदों आरो ट्रेनजों फैगासिनो दं बेखौहाय आं स्टेशननिफ्राय न'आव दोनहैग्रोनोसै ओमफ्राय आंनानो गारि टाटा मबाइल दंखायो टाटा मबाइल गारि बेखौ लानानै लायनो थांगोन आं ओमफ्राय दाना बेबायदिनो जाबाय आरो होमबालाय सम दङना गैया होनना बुंबाय समाथ' माने आंना मोननै खामानि मावग्रोनांगौ दंमोन थेवबो दे नों गोजाननि फैनाय हिसाबै आंनोखौ रिसिभ खालामगोन बेखौ दोनथ'नानै लाबो होननानै ओमफ्राय दे होमबालाय ओंखारखासिगोन आं होननानै बुंबाय आरो दान्दिसेनि उनाव ओंखारबाय होननानै बिजिनि मोनबाय होनबाय बिजिनि मोनबा दाना मा जाखो फैसासो बिहरनो सुरु खालामजेनबाय आरो ओमफ्राय 3000 नामा होनाखै औ माने बियो आरो फन कल खालामजेनबाय आरो आदा आं 2000 बिहरदोंमोन नालाय 2000 दाल नंला 3000 दाल लाबोनोसै आंनाव दे बेसेबां लाङो लांबानो जाबाय 1000 दाल लाङोब्लाबो दङ ओमफ्राय दा ओरैबायदि जाबाय आदा नोंसिनावथ' जों थांगासिनोखा बिजिनि मोनबाय आंना ओरैबायदि जादों आंना फैसा केससो दङ अनलाइन आं इउज खालामा होनबाय आरो फैसायाथ' दंखायो अनलाइन ओमफ्राय दा आंना अमा फार्मनि सासे माने मा होनांगौ बेफारिया आं फैसा हरनांगौ जादों बेनोहाय अनलाइनहाय ओमफ्राय दा आंना अनलाइन बाहाया आरो आंना केससो नोङो थांनानै हैफिनगोन आं आदा नों अनलाइन खालामना हरलाय बे मानसिनो होनबाय आरो ओमफ्राय आं बुंबाय दे जागोन दे जायखिजाया आं अनलाइन माबा बाहाया होननानै नोमबाजैयासो बाहायो आंबो अनलाइन जेबो बाहाया होननानै बिदिबा बाजैनि नाम्बारखौ हर होनबाय आरो ओमफ्राय आं मोजांनाल' मोजां माने जोंनावनो फैखादों दा हैगोन होनबाय नालाय सफैबानो होगोन ओमफ्राय बिदिनो नाम्बारखौ हरबाय ओमफ्राय बुंहरबाय जाहैदों नोंखौ मा बुंहरनामोन आंखौ बेनिफ्राय जोंनि हासबेन्डनिफ्राय नाम्बारखौ लानानै ओरैबायदि बुंहरबाय आरो बाजै आदाया रायज्लायनोनो होनबाय दे होनबाय आरो
ओमफ्राय आंखौ बुंहरबाय मा बियो कनफारेन्स खालामबाय नोंजों कनफारेन्स खालामनानै ओमफ्राय नों आंखौ बुंबाय नै आंना हासबेन्डआ बुंबाय आरोना नै बेनो 3000 फैसा नांगौनो बेनो ट्रेन्सफार खालामनानै नों हरदो होनबाय ओमफ्राय आंनाथ' अयथासार रागा जोंबाय आङो माने आं एसे रावआवनो हमनो हाबाय आरोना मानसिखौ ओमफ्राय रागा जोंनानै एसे खाब्रा आं बुंहरनाय जाबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि बुंहरबाय आङो नोंनो फैसाखौ मानि थाखाय नांगौ होनना बुंबाय आरो आङो ओमफ्राय बे सिखावा बुंबाय आं सिखावखौनो होनोसै बेखौ जों नोंसानाव थांबाय थाखादो नालाय बाजै ओमफ्राय जोङो अमानि बिजनेस खालामो ओमफ्राय बेयावहाय फैसाखौ ट्रेन्सफार खालामनानै हरनांगौ ओमफ्राय आंनि आखायाव फैसाया केससो दङ ओमफ्राय आंना बेबायदि अनलाइन हरजाया होननानै बै सिखावा आंखौ बुंबाय आरो ओमफ्राय आं सिखावखौ बुंफिनबाय आरे नोंहा फैसा हरनो दोङो नों हरना माबा मोनसे बेबस्था लानानैबाबोथ' नों बे फैसाखौ हरखानांगोन ना होननानै आं बुंबाय आरोना बे सिखावखौ नङा बाजै आंखौ फोथायथार जों नोंसानाव थांगासिनो आं दा हैफिनथारगोन होनना बुंबाय आरो आरे नोंहा हरनो गोनां दोङो नों हरबानो जाबायना आं नोंनो फैसाखौ हरनो हाया दे सरि होननानै आं बुंहरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फनखौहाय आङो दाननानै हरबाय ओमफ्राय हासबेन्डजों जों गासिबो दानबाय आरो ओमफ्राय आं वाइफखौ फन खालामफिनबाय बेखौ दानबाय बेबो दानबाय माने दाननानै बेखौ फन खालामना जों सानैजों रायलायबाय ओमफ्राय आरो उनावहाय बियो बे फन दाननायनि सिगांनो माने जों बिदि नोंसिनाव थांगोन बिदि साथाम थांगोन जों माने ओंखामबो जाबोनाय जासिगोन बाजार खालामना लांगोन जों होनहरदोंमोन आरो ओमफ्राय बाजारखौथ' खालामनाङा नोंसोर माने नोंसोर आलासि आं जाहोहरगोन दे आं बाजार खालामगोन नोंसोर फैल' होनना बुंहरबाय आरो ओमफ्राय दाना बिदिनो जाबाय ओमफ्राय दा आं रेकर्डबो खालामनाय जायाखै ओमफ्राय लास्ट ममेन्टआवसो आं दहायहाय एसे ससे रेकर्ड दं आरो बेखौ नोंथांमोना एसे खोनासंनो हागोन आं बेखौ नोंथांमोना सानदोंमोन आरोना हासबेन्डखौ रेकर्ड खालामना लानायबा मोजां जागौमोन होननानै ओमफ्राय आंना रेकर्डआ खालामजाया आरोना लोगोफोर खालामजायो ओमफ्राय आंना एसे खोनाहैफिनो आरोना रेकर्ड खालामनायखौ आंना बेयाव अफ खालामना लानो रोङाखै नालाय ओमफ्राय आङो बे सिखावजों रायलायखांनानै सासे इउटुबारखौबो फन खालामबाय आरोना आं बिनि मुंखौ लाबाय थाला ओमफ्राय खालामनायाव बुंहरबाय आं सासे मानसि नाम्बार नागिरदोंमोन नालाय ओमफ्राय आगै फोथायनो नाङा बिदि मानसिखौ ओमफ्राय फैसाखौ हरबाय नामा नों होनबाय ओहो आदा हराखै होननानै ओमफ्राय आरो बिनि उनाव सासे इउटुबारखौबो आं फन खालामबाय आरोना आं बेवहाय जायो बेखौ खालामनानैबो आं बुंहरबाय ओमफ्राय बेनोबो आं नाम्बार हरबाय नाम्बारखौ हरनानै ओमफ्राय आं दसे थानानै आङो बै रिमिना ब्रह्म आं आगैखौनो लिंनोसै आरोना बे रिमिना ब्रह्मनियाव आङो सार्च खालामबाय आरोना बेयो नाम्बार होदोंमोन नालाय बै जि सिंगारखौबो बियो थगायदोंमोन नालाय बिदिनो थांबाय थादों फैसा नांगौ जादों मादों बिदिनो हेनटेन होननानै ओमफ्राय आं नाम्बारखौ नायनानै नाम्बाराथ' आरो मिलायखाबायबो ओमफ्राय आं बेनि सिगाङावनो आं बेखौ सिखावानोखा होननानै आंनि गोसोआव सन्देहआथ' जाखाबायनो जेरै सन्देह खालामदोंना ओमफ्राय ओरैनो बे सिखावानो मार आरोना लोगोफोर ओमफ्राय नाम्बारखौ नायबाथ' नुबाय आरोना आं बे सिखावनि फना जोंनाव माला फैयो होननानै आं नेखाबायसो दङमोन आरोना मावनानै जानो रोङाखै आरो गावनि आखाइ आथिं थासेयावबो मानसिफोरखौ थगायगासिनो दं बियो माने मावनानै जा ना मा होनो लोगोफोर गावबा गावनि आथिं आखाइ दं मावनानै जा बिदि दाथगाय जिबनाव नङाबा फिसानि फिसा थाब नांलांगोनबो ना मा होनो लोगोफोर ना ओमफ्राय आं बे सिखावनि फनखौ नेबाय थाखादोंमोन नालाय ओमफ्राय माला फैयो बे सिखावनि फना होननानै दाख्लैसो सासे बेमारिनि फैसा जाखांबावबाय बियो 500 थाखा बिदिनो 1000 थाखा फैसा बिहरनायाव बे आब'आ 500 थाखा हरबाय देखौना जाजाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं ओरैबायदि सानदोंमोन गोसोआव बेबायदि बेमारिफोरनिफ्रायबो फैसा थगाय जादोंबा सानसे नङा सानसेथ' जोंनिफ्रायबो थगायना जागोन बे होननानै आं बेबायदि गोसोआव ओरैबायदि सानबाय थादों आरोना ओमफ्राय जोंखौबा माबायदि थगायगोन बियो होनना आंनि गोसोआवनो आं सानदों आरोना नोंसानाव जों चक्लेट फुलि लायनो थांबाय थादो गारिया पामचार जाबाय होननानै जोंनावबो बेबायदि थगायना बिहरगोन नामा होननानै आंहा गोसोआव मोनसे साननाय दंखायोमोन आरोना ओमफ्राय आं जेरै सानदों ओरैनो दिनै मानो होनबा बे सिखावनि फना जोंनाव फैमारबाय आरोना ओमफ्राय अमानि बिजनेस खालामो होननानै बुंनानै लालायबावबाय आरोना लोगोफोर बेनिखायनो बेनो आरो भिडिअ'आ नोंथांमोननि थाखाय सांग्रांथि होबाय जों बेबायदिनो फ्रड मानसिफोर ओंखारदों आरो नोंथांमोना माने खेल लादो माने सांग्रां जाना नोंथांमोनाबो सांग्रां थाबानो जाबाय जों जेरै माने खुनुरुखुम बारग'बाय माने आंनाव अनलाइन आं बाहायोमोन ना आं हरफ्लाङासैमोन आरो आंथ' खुला नालाय आंना
हरनायनि खासिमोनफ्राय खिन्थु आं बिदि बाहाया नालाय हिनजावनाव फोरमायना हिनजाव माबाबाय बे हरनासै आरो सरि होनबाय डाइरेक्ट बे हरासै खिन्थु आं हरलाबायफ्लाङो आरो आंनिफ्रायलाय मोनलांबायबोमोन आरो बियो बेनिखायनो आं बायदि दाजा नोंथांमोना सांग्रांथि जानानै थाबानो जाबाय आङो बै मा होनो एन्थनि ना मा होनोमोन दा एन्थनिया दा बेनि इउटुबाव होबाय थाखादोंना ओमफ्राय आं बेनि सिगांबो एसे सांग्रां जानानै दंखायोमोन आरोना जोंहाबोथ' मावा नङा एसेबाबो गावबा गाव सोलिनो थाखाय बिजनेसथ' फिसा मावदों नालाय बेफोरखौ लब जानानै नुनानै जोंनावबो सानसे नङा सानसे फना फैखागोन होननानैनो आंहा गोसोआव मोनसे साननाय दंखायोमोन आरोना जेरै सानदों ओरैनो आंनि साननायाबो क्लियार जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै नोंथांमोना बे हासबेन्डआ रायज्लायनाय रेकर्डिं ससेखौ आरो खोनासंनो हागोन दा माबा माने आदा नोङो सोलोंथाइबाबो खस्थ'बाबो सोनाहरलाय माने मानसिया फन खालामबाय थादोंलै आदा एकदम माने बे आं एकदम रेगुलार बेफारि नों जेबो सिन्था खालामनाङा जों साफागुरि मोनसानोसै आरोना जों डाइरेक्ट काजलगाव जाना हाबलांनोसै नोङो बेंटलाव फैनानै थाबाय दे माने आं नै दायो ओरैबायदि आरोखि जोंनि दखान फिसायावसो दं बेवहाय जेबो बाहायखाया आरो नों दसे दखान गिदिर नायनानै थांथ'लाय आं बुंदों जायखिया दे फैग्रोदोल' दे माबा मोनबायलाय आरो माथोबाव बेंटल मोनखानोसैयानो खोनाबाय दा लोगोफोर नै बे लास्टआवसो बेयो कलखौ रेकर्डिं खालामना लानो रोंबाय आरोना ओमफ्राय बुंहरबाय बेखौ बबेसिम मोनखो सोंहरदो नोङो होननानै आं बिदि बुंहरबाय आरो ओमफ्राय बे बुंबाय ओमफ्राय बङाइगाव मोनफैबायनो होनना आंनो खोन्थाहरबाय आरोना बेनि सिगां बेखौ नों बेजों रायलायनायनि सिगां कल रेकर्डिं खालामना लाखा होननानै आं बेखौ बुंहरबाय आरोना नङाबा बियो बेखिनिखौबो कल रेकर्डिंखौ खालामनाय नङामोन आरोना लोगोफोर दा नै नोंथांमोनाथ' खोनाबाय जानो हागौ बेनि माथोखौ मोजाङै खोनासंनानै ला आरो मोजाङै भिडिअफोरखौ जोबजासिम नायबानो जाबाय दे लोगोफोर बिनि मानो होनबा गारांखौ हमनो थाखाय रावखौ हमनो थाखाय आरोना आं दाख्लैनिफ्राय खनसे नङा खननै नङा बहुद आं बिनि जेसां भिडिअ होदोंना आं नायगासिनोखा बेनि थाखायनो आंबो बिनि माथोखौ खनसे रायलायनायावनो हमनो हाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बे सिखावा ना लाजिनानै फनबो रिसिभ खालामला आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा मोनसे सालाक खालामनानै हासबेन्डनि मबाइलजोंनो आङो मेसेज हरदोंमोन आरोना बे दा न' मोनफैबाय नालाय बे बेलेग खामानियाव थांदोंमोन ओमफ्राय ओरैबायदि फन खालामदों फन खालामनायाव रिसिभ खालामाखै ओमफ्राय लास्टआव फैसाखौ बबे नाम्बाराव हरनांगौ होननानै आङो मेसेज खालामहरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बियो बिजि फना रायज्लायगासिनो आरोना ओमफ्राय आं बेखौ दा आंनि नाम्बारजों खनसे फन बुनायगोन आरोना नोंथांमोना खोनासंनो हागोन रिसिभ खालामो ना खामा रिसिभथ' खालामनाय नंला बियो बे जोंनि फनखौ माब्लाबाबो रिसिभ खालामनो हाखानाय नंला आरोना लोगोफोर ओरैबायदि सांग्रांथि जादों लोगोफोर बे सिखावखौ दाख्लैथ' आदामोनाथ' ओरैनो हगारखानाय जाबाय नालाय एबाराव नोंथांमोना नाजादो आरोना बे सिखावखौ हमनो थाखाय नङाबा नै एफा गिदिर गिदिर बेमाराव गोग्लैना थानाय सुबुंफोरनि फैसाखौबो जादों ओमफ्राय दा नै नों आं बिजनेस फिसा फिनला मावनायखौबो नोजोर नांनानै थगायनानै दिनै बेसेबां बिहरना जासिगोमोन आरोना 3000 मोन ना बिहरनाया 3000 फैसा बिहरबायमोन आरोना जोंनाव जुदि जोंना हासबेन्डआ हरना लानायमोनबाथ' दिनै सेसखामोन जोंना बेखिनि फैसायाबोथ' ओरैनो ओंखाराखैना जोंबो खस्थ' खालामनानै मोननाय फैसासो बेफोरबायदि खालामजाया आरोना लोगोफोर ओंखायनो नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ नायनानै सांग्रांथि जानानै थागोन होननानै जोङो भिडिअखौ लाना फैनाय जाबाय आरोना आरो आसा खालामनाय जाबाय जोङो ओमफ्राय नों माबाफोर बुङोबा एसे बुंना होबावदो बेबायदिनो आरो माने गावबा गाव मावनानै जानांगौ आजि सिं सिं जायो माखासे बर'फ्रा एकदमबारे अगेन मावनानै जानाय दं आरो माने बेबायदि मावनानै जानो नाङा गावबा गाव हा हु दं आथिं आखाइ दं बर'फोरनाथ' गैया होमबाबो मावनानै जाग्राफोरना हा थायोना बेबायदिनो गावबा गाव मावनानै जानांगौ माने गावबा गाव ब्रेनखौ बाहायनानै एसे एनै बिजनेस खालामनानै जा बे आखाइ थुजानाय जायो आरो दाख्लैबो निउस मोनसे नायफ्लांदों आं माने एप्सनि बारै एप्स एजेन्ट जानानै माने बर'नि केस गोग्लैनाय नुदों आरो माने गुवाहाटियावहाय केस दाहोनानै दङ नागिरजागासिनो दं आरो बर'निबो बोरैबा नाम बर'मोन आरो बोरैबा मोनदों आरो बेबायदिनो माने गाज्रि खामानि दामावथ' बर'फ्रा बयबो मोजां खामानि मावनानै जा बेबायदि मालाबाबो दामाव गावबा गावनो आथिं गाब्र'गोन नङाबा ओमफ्राय जेसे हायो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ सोरबाफोर नायसनबायदोंब्ला ना शेयार खालामनानै हो ओमफ्राय जोंनि भिडिअखौ रिआपलड होबाबो जेबो जायाना माने मोनथिनांगौ आरोना गासैबो
सांग्रां जाना थानाया मोजां आरोना बै सिखावनि थाखाय बे सिखावा ना दिनै जोंनाव फैनायबाथ' आं बेखौ ओरैनो हगारखायामोन आरोना लोगोफोर ओंखायनो ओरैबायदि आं सांग्रांथिखा बे सिखावखौ नेनानै दंखायोमोन ना ओंखायनो आं दासिमबो सांग्रांथियानो दं आरोना लोगोफोर जेसे हायो जोंनि भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैनाङाथो नङा होमबा बेखिनियावनो जों दोनथ'नोसै आरो जोंनि भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर गोजोन्थों